Hello guys, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. So guys, दिनै जोङो बागानपारायाव फुजा नायनो थांनायदों आरोना। ओमफ्राय ओंखारगासिनो दा मोजाङै आयनाखौनो भागो मोनाखै आरोना नै एकदम समायना हायोन बा यसनाया माने खानाय मानि बोलायदो। नै जोंहा बिब'आ माने हाबा जाबाबो सिख्लायानो खाराखै आरोना सिख्लानि आखुआनो खाराखै। दिनै आं दख'ना गाननो हाथ'ला एकदम गरमजों थानो हायाखै माने दानि बावैसो एकदम हस्पिटालाव थांदोंमोन बाबाखौ माने चेकआपआव लांदोंमोन ओमफ्राय दानिसो मोनफैदो एकदम मेंग्लिजोबखादो बोलो गैला बारा जेने तेने गानबाय बेफोरखौनो गाननानै थांथ'नोसै आरोना। ओमफ्राय नों खानायखौ बिदिनो खागोन गरमाव हासेयाबो जि मेकआप खालामदोलै दानि बारे नै गोलोमजोब्बाय मानसिया बाहाय एसे देलायबावनो दंबावो ओमफ्राय देलायनानै थांसै जों माबार गाइस रुमफोरा नायथाव जाथारा आरोना नै माबायदि आलाय सिलाय जाजोबदो एकदम सिख्लाफोर थाबा बिदिनो जायो आरोना। समायना लाइन दखान नोंथांमोना फैबोला बयबो जाफै बेवहाय ओरै लाग्रोनो थांगोन खानाय एगारना थानो हालानो खासेया बिराद गरम मोनदों आंना बिराद गरम जादों फुजाया मा जादों मिथिला आंहा बेखायनो नै खाथबना फैखादों खानायानो हाथारलाजों बोरैबा मोजां मोनदों दा गोलोम फुजोब्बाय आंहा सिं सिङावनो स्टाइल लेखार नागिरनो बासबाय आं खानासो लानांसिगोन दा दसे उनाव गरमजों थानो हाला मानसिफोरा Saya mayalu ya, som zakarku ya. Guys, dari Binanawa puska जागासिनो दङ सिनेमा नायखांनानै जांख्रिथायनि एगजाम नायनानै जागासिनो पुस्का जागासिनो आंनो होआखै खोमसि नुदों पुस्का जागासिनो ओमफ्राय नैथिं एक्सप' दा हरनि 11:30 जाबाय आरोना बारा मानसि गैथ'ला जों एक्सप'आव थांनो नायदो जायखिजाया मिथा बान्द'खाननै
अके गाइस जों दा फुजा नायखांनानै न'आव थांगासिनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै लोगो मोनलायगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय गाइस